नागिरदों। मा हरनाय जायो? जागोन दे, दायो फनखौ दोनथ'दो। आं नोंसोरनो गाबोन खबर हरसिगोन मा हरनाय जायो। दे बिदिब्ला गाबोननि फनखौ नेनानै थाबाय। खोनाबाय दा नोंसोरो? आफा आरो रोन, खोनाबाय दा आइया मा बुंदों? इसा खोनाबाय खोनाजोबथारदों। नै बिहामजो, औ आफा। आं दे नोंखौ बुंदोंमोन ना, नोंनि हौवा रोना नोंनिफ्राय माबा मोनसे लुबैदों, नों बेखौ सुफुं, अब्लानो नोंनि हौवाया अट'मेटिक नोंनि सेराव सिगांनि बायदि मोजां जानानै फैगोन होननानै बुंदोंमोन ना। दालाय मानोथो आं मिसा बुङाथ' ओरैनो। रोन, नों आंनिफ्राय बेसेबांखिनि सम्पतिखौनो लुबैदोंमोन, नाथाय नों सिगांनो आंखौ बुंमोन ना मोजां रायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे जागौमोन। नाथाय नों मानोथो बेसांखिनि खोथाखौ लानानै आंखौलाय एथ'ग्राब बुवा? आंखौलाय मानोथो एथ'ग्राब सैया खालामा? दा जेरै मोजां जादों, सिगांबो बिदिनो मोजाङैनो थाब्लानोथ' जोंनि न'खराव बिदि मिटिं जालायनो गोनां जानाय नङामोन ना। ओह बावदोब्रा बेफोर खोथाखौ इसा, आं बावजोब्बाय नहय। गासै खोथाखौ बावनानैनोथ' नोंनि आइनो नों फन हरबाय आरो बिसोरबो जोंखौ निमाहा होबाय, जोंबो रायलायबाय। गोदोनि खोथाखौ बावदोब्रा, दा गोदान थांनाया थांबाय, दा फैबाय थानायनि खोथाखौ सानदो। औ बिहामजो, थांखांनाय खोथाखौ रायखांबाय थानो नाङा, गोसोखांबाय थानो नाङा। गोसोखांबाय थायोब्ला माखासे खोथाफोरा हजम जाया नङाना। हजम जायाब्लानो न'खराव नांलाय खमलाय फैफिनो। बेनिखायनो थांबाय, जेरै अखाया फैयो थाङो, बेबायदिनो स्र' जादो। मिथिबायना? गोदान संसार खालामदो। आदसा इसा, आइयाथ' गाबोन फन हरगोन होनदोंना? जेब्लानो आइया फन खालामो अब्लानो नोङो जों सानैनि सेराव फैनानै रायलायदे। हारसिं मालाबाबो दारायलाय। आं खोनासंनो लुबैदों ना मा हरो मा थायो। जागोन दे, आं हारसिं मालाबाबो रायलाया। मामा फन हरोब्ला नोंसोर जेरावखि थाया मानो नोंसोरखौ लिंहरनानै नङाब्ला आंनो नोंसोरनि सेराव थांनानै लाउड स्पिकार होनानै आङो खोनासंहोगोन। गोजोनबाय ना? जागोन। गोजोनबाय सना। नोंसोर सानैया गोजोनबायब्ला थांदो। दायो नोंसोरहा मा मावनो गोनां खामानि दङ मावहैदो। आंबो न'खरनि खामानि मावनोसै। रोन, नोङो आंखौ सम्पतिनि थाखायल'सो हिनजाव साननानै लाबाय नों। सम्पति गैयामोनब्लाथ' दिनै नों आंनि बेसेबांबा गोजानाव जागौमोन। आं हमदां हादों। दा आंनि मामाया सम्पति हरगोन होनना बुंनायखायसो नोंसोरो दिनै हाले आं आसरितसो मोनबाय। दिनै आफानि आरो रोननि हाथायानो लोमासै माथो। हाजेवल' जाथारबाय। आं मैया आफाखौ आरो रोनखौ माबा मोनसे खोथा रायलायनाय खोनादोंमोन। मा जोंनि मोननो गोनां जिनिसखौ जों मोनब्लानो जाबाय होननानै। बिसोरो आंनो बे सम्पति लानानै थारैनो मा खालामनो नागिरदों? आंबोथ' ओरैनो हगारजानाय नङा। बिसोरो माबा मोनसे गेलेदों आंनि सम्पतिखौ लानानै। बिसोरो मा खालामो? बिसोर सानैया जेराव थानानै रायलायो आं थर खालामनो नांगोन। आंनि मामा आरो बाबाया आंनो सम्पति हरनो थाखाय बबेनि फैसा मोनखो बिसोरो? मा खालामनानै हरगोन बिसोरो? बेसेरा आंनि मामाया गावनो दख'ना गाननो समाव थोआ। मामा, जोबोद दुखु मोनबाय आं। जोबोद दुखु मोनबाय। आं मिथिगौ न'आवनो हालोदा बारा मोजां नङा। थेवबो दिनै नोंसोरो मामा, आं जेबो खालामनो हानाय नंला। गोसोआव दुखुखौ लानानैब्लाबो नोंसोर हरनाय सम्पतिखौ आं नाजावनांसिगोन। लुबैसुला सानैनि थाखाय। आंखौ निमाहा होदो मामा, आंखौ निमाहा होदो। आयं रोन, आयं मिनि जामारबाय, खामानिया जामारबाय। आयं मोनबो मारसिगोन। आंनि फिसाजो माइनावखौ आं हाबा हरनो हासिगोन बै माहाजोन हौवानो। दा खालि बेखौल' नेनानै दङ आं आयं।
बिखुनजा माला फन हरगोन मा हरगोन माला खबर हरगोन बेखौल' खोनासंनो थाखाय रेडि थारल'सै आङो। धर्ज हम गासैबो जाजोबगोन धर्ज हम। बांद्राय हाखु दाखु खालामबा जामब्र होयो थक्का जाहोयो। बिनिखायनो जि मावो जि सानो जा खोनासंनो लुबैयो गासैखौबो एसे लासै लासै धर्ज हम धर्ज। देरहा बे आंनि दरमाहा मोननाय 30,000 फैसाजों मा मोनो मा मोना बायनाय जिनिसफोरखौ बायग्रोनोसै न'। बिनि उनाव थोआ बायदिब्ला बै हा फानगोननि फैसाखौ माखासे बाहायदेरनानै फैसाखौ गथा एसेसो हरदेरनोसै। जागोन ना बिदिनो? बिदिनो खालामनो नांगोन। नाथाय दाथ' बे 30,000 फैसाजों जों मा मोनगोन सारांस्रि? आंबाथ' जेबो बायालासेनो फैसाखौनो जमा खालामनानै हरनायासो मोजां जागोन नामा? मानो? जों बायनानै हरनायखौबा फसायगोन ना फसाया बिसोरबा? हा मा खोथा बुंनो होननानै बुंखो नोंलाय? फसायो फसाया बे बिसोरनि खोथा। बिसोरो जोंनिफ्राय सम्पति माल माथा लुबैदों जिहेतु जों बायनानै हरनांगोन। जोंनि बायना हरखांनायखौ बिसोरो फसायाखै होननानै लाबा लाबाय लायाबा थाबाय आरो लायाब्ला खि गगोन नामा? बिसोरो जेरै सिख्ला मानसिखौ हाबा हरथारोब्ला सम्पति हरथारनांगौ आयेनाव दङ होननानै बुंनानै मोननो हास्थायदों बेबायदिनो मोनदों। नाथाय मा बेखौ फसायाखै बिदि नांगौ होननानै बेखौबो आयेन दं होननानै बुंगोन नामा बिसोरो? बिदि बुंब्लानो जागोन नामा? नङालै बिमा, माने आं बुंदों मा जोङो फैसाखौ हरोब्ला मालाय गावसोर मा नांगौ मा नाङा न'खराव मा नांगौ गोनांथि दङ बेफोरखौ गावसोर नायजोर बायनानै लागौमोन। दा बिसोरनियाव थाखानाय बुस्थुखौनो जों हरोब्ला डाबल जाहैया। बिनिखायनो आंनि साननाय मा फैसाखौनो हरनोसै आरो जों न'आव माल माथा बायनानै हरगोन। गारि गुरानि थाव खरस थाबावगोन। लांनाय मानाय थिखोलाय लाबोलाय खस्थ' बारा जागोन। बिनिखायनोसो बुंदोंब्रा आङो। नङा बिफा, नों खोथाखौ बुजिया। दे नों मा खालामब्रा, आं बुंनानैसो नायदोंब्रा बिदि खालामबा जागोन नामा होननानै। खोनासंलाय देरहा, जोङो जेसेबांखि बुरजा फैसा हरा मानो बिसोरनि बे फैसाखौ बाहायनो 1 घन्टाबो नांनाय नङा। बे 1 घन्टायावनो बिसोरो फैसाखौ फोजोबनानै लागोन। आरोना जेसेबांखि फैसा हरा मानो फैसा हरनाया जेबो सिन थाया। फैसाखौ हरगोन थिक, फैसाखौ बिसोरो लालाब सालाब बाहायनानै फैसाया जोबोब्ला सम्पति हरनायनि जेबो सिन थायाब्ला आरोबाव उनाव बिसोर इसाखौ बुंफिनबावगोन जेबोआनो गैया माथो, नोम्माया सम्पति हरनाया मा दङ? ना सियार गंसे, ना डाइनिं टेबोल गंसे, ना बिसना गंसे मा हरदों? मा दङ नोंनि नोम्मानि हरनाय होननानै बुंनो हागौ बिसोरो। आलना फालें गद्रेज सियार बायदि हरनाया बायनानै थाङा, बे थायो। बे जेब्लायबो मानसिफोरनि नुथायावबो नुजायो जे बियो हिन्जावसा लाहा हरनाय होननानै। थाखा फैसाखौथ' रावबो नुवा। बेनिखायनो बिफा, आं थाखा फैसा हरा। नांगौ आङो जि हायो एसे एनै जिनिसखौनो बायनानै हरगोन। अ बिमा, नों बुंनाय खोथाखौ आं सानहरस्लाबाखैमोन। नाथाय जोङो मा बायगोन? बे फैसाजों जोङो मा मोनगोन? 30,000 गाहाम फैसा। मा मोनो मा मोना थौदो, जोङो ओंखारलांनोसै बाजारथिं। माबाफोर गोनां खोथा रायलायदों नामा? एसे गोनां खोथाखौनो रायलायदों। आच्छा, नोङो दरमाहा फैसाखौ मोनबाय ना? आफाया नोंनो केस होनो होननानै फैसाखौ देर'ना लाना फैदोंमोन। मोनबाय दा फैसाखौ? मोनबाय। बे फैसाखौ लानानैथ' नै जोङो माबा माबि सिमां नुगासिनो। आच्छा अलंबार, बे 30,000 फैसाजों जोङो मा मोनगोनलै? हाबाब, नों बाजार खालामफेरा नामा? एथ' बुरजा फैसाजों मा मोना? जायाहाय मानसियानो, जेबो खोथाखौनो रायलायजाया बिजों। हा माथो बायनो नागिरदों? दालाय मिटिंआव आङो इसानो सम्पति हरगोन होननानै खोथा होना गारबोनाया, दा बे फैसाजोंनो मा मोनो मा मोना बायहैनो रायलायगासिनो। मा बायनाया मोजां जागोन देलाय खोन्थालाय एसे मदद खालामदोहाय। जोंना हनै हौवाया जेबो खामानि गैथारा। आजिखालिलाय आरो माथो हरो, बेफोरनोसै बाजाराव जा मोनो। जेरै आजिखालि माथो लहानि फालें मोजां ओंखारसोदों। बेफोर फालेंखौनो एसे मोजां नायनानै बायदो गंसेसो। आरो आलना, ओरैहाय ड्रेसिं आयना, ओरै मा होनगोन डाइनिं टेबोल बायदो, सियार बायदो, बाकस बायदो। ओरैनो माखासे फिसा फिला बुस्थुफोरखौ बायनानै हरदो। बिदिनो खालाममारनांसिगोन। अलंबार, सानदेयावथ' जोंहा अफिस गैया नालाय, थौदोना जों एसे ओंखारफादो। जागोन दे। औ आंथ' रोङालै बेफोरखौ बायनो। एसे ओंखारफादोलै, सहाय खालामदो। दाम दरफोरखौ एसे रायलायनो। जागोन दे थांगोन। सम फैयोब्ला खनसे बुंफामबाव, आं बावगारोबो ना मानसिया। जागोन दे थांगोन। बिदिनो जाथोंसै ना बिफा? औ बिदिनो जाथोंसै। दे होमबालाय। जोमै मा जादों? नायलाय अलंबार,
सोरांस्रिया माबायदि मानसि गावनि सुखु दुखुआव एथ'ग्राब बाहागो लाबाय नाथाय दिनै बियो माबायदि खालामखो आंखौ माथो जालायखो सोरांस्रिया गावनो बुंथारदोंमोन जोमै आंनि दरमाहा मोनबा 50-50 जों सानैजों राननानै लागोन होननाया अ मा खोथा जाखो बेलाय औलै गावनो बुंथारदोंमोन आं अफिसाव सानसे थाहैनाय जागोन न'खरनि खामानिखौ गासैबो नोंनो मावगोन नोंनि संनाय खुरनायखौ आं फैनानैल' जाफैगोन बेनिखायनो आंनि मोननाय बेथनखौ 50-50 रानगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दा दरमाहाखौ मोननाय लोगो लोगो बहाथो आंखौ खबरखौनो खालामासै माथो मिथिगौ नोङो आंनि मेगन थाइनैजों नुदों आफाया सोरांस्रिनि आखायाव 30,000 मिथिगौ 30,000 केस टु केस होफैदों आंनि मेगनजोंनो नुदों नाथाय दाबोसिम खबरानो गैया हारे जोमै नोंनोलाय मानो नांगौ मालाय खस्थ' मावनाय फैसाखौ नोंथ' आंनिफ्रायनो मोनखायोना मानो नाङा बे खोथा होदों जेब्ला आंबोथ' मोनसे आसा लानानै थादोंना आंहाबोथ' लुबैनाय दङना हारे जोमै बिसोरो बे फैसाखौ लानानै गोबां सिमां नुदों बिसोरो फिसाजोनो हरनो गोनां माखासे बुस्थुफोरखौ बायनो नागिरदों नोंलाय मानोथो लुबैखो बे खोथा होआब्लाथ' आं लुबैनाय नङामोन ना आं मिथिलालै नोंसोरबा मा रायलायदोंमोन आं दा माबा बुंगोन माबासो जालायलांगोन ओरैनोबा हौवाफोरनि बुंनायफोरा गासैबो दाय गोनांल' जाखायो आं जेबो मिथिलालै